आं नोंथांमोननि थाखाय मोनसे अफार होनो नागिरदों जायफोर बर' मानसिफ्रा एकदमबारे सुपारभाइजारफोर बायदि जानो नागिरदों ना लाइन जानो लुबैयो सोरबाफोर जानो लुगैदोंबा 15 जन मोनसे टीम बानायनानै 15 जन मोनसे टीम बानायदो ओमफ्राय हालौ लोगोफोर बरायबाय दिनै फुङावनो पिलार गोजौआव आरोना आरामसेनो दा एसे बुसा बुसा मोनामो भिउआ नै बरिया नैबेबायदि दा बेफोरबायदि बाथाम नुदोंना बेफोरबायदि गन नैबेबायदि थुख्रा थुख्रि बेफोर आरोना खान्दा खान्थि आं नोंथांमोननि थाखाय मोनसे अफार होनो नागिरदों जायफोर बर' मानसिफ्रा एकदमबारे सुपारभाइजारफोर बायदि जानो नागिरदों ना लाइन जानो लुबैयो सोरबाफोर जानो लुगैदोंबा 15 जन मोनसे टीम बानायनानै 15 जन मोनसे टीम बानायदो ओमफ्राय लानानै फैदो आरोना जाय लानानै फैगोन 15 जन मोनसे टीम बानायनानै बेनिनो आं सुपारभाइजार पस्ट होनाय जागोन आरोना खामानियाथ' बेबायदिनो बारा गैया जेनेबा बेफोरबायदि गन नुनाय बेफोरबायदि लेट बायदिफोरखौ आरोना मोनसे मोनसे थिखोनाय बेफोरबायदिखौ मोनसे मोनसे थिखोनाय साफा खालामनाय आरोना माने होनबा बेखौ होनो हाउस किपिं जिखुनु मोनसे लहा आरि थिखोनाय आरोना जायफोरनाखि 15 जन 20 जन लाबोनो हायो मानसि बे मानसिखौनो आङो सुपारभाइजार पस्ट खालामना होनाय जागोन पस्टआव सोनाय जागोन आरोना बे सुपारभाइजारा जेबो खामानि मावनाङा जिखुनु खामानि खोन्थानांगौल' ओमफ्राय बेयाव आङो बुंहैनोबो थाङा खामानि मावारि होननानै जिखुनु बे कम्पानि इन्जिनियार ओमफ्राय सुपारभाइजाराल' बुंगोन आरोना खामानिखौथ' जेबो गैखाया खामानि ओरैनो एसे 12 घन्टा आरोना खामानिया ओमफ्राय 12 घन्टायाव 12 घन्टा मावनाङा ओरैनो जिराय आरोना बेफोरबायदिखौल' जाबनानै दोननाय आरोना ओमफ्राय बिदिनो थाब लाबोबानो जाबाय जों स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नुदोंना होनबा आसोल स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामदो बास मानसि दंबाथाय डाइरेक्ट लाबोदो बे थारिखआ जाहैबाय 15 थारिखनिफ्राय लानानै 1 थारिखसिम नेगोन आङो मानसिफोरखौ जाय लाबोगोन बे मानसिखौ ओमफ्राय दा एक बार हाय बोल बिसोरखौ गासिबो बहायजोब्बाय आरोना ओमफ्राय ओरैजाय बिल्डिं बानायगासिनो माबाबाय काटिं खालामनो क्या कर रहा है लॉजिंग करेगा खामानि मावगासिनो मानसिफ्रा आरामसे गोसो गोथारै मोजां दा गाहामैनो मोजां फुकन बेलासियाव आरामसे जाखांनानै खामानि मावगासिनो ओरैजाय अमा सिखा गयखौ हास'नो नागिरदों खामानि मावग्रा नै आरामसे जिरायगासिनो बरियायैनो ओरैजाय ट्रेन खारलांग्रा जागोन बरियानो मेट्र' इयो नोंसोर सोंबाय थायोना खामानि दा बेखौ गोजौ थिखोनो थाखाय नै बेखौ क्लेप मारिनानै दोनबाय आरोना ओमफ्राय बेखौ पाइप मारिबाय ने अमा सिखा ने नै बिनि नामा बिनि नामा मा नाम नोंनि नामा ना मा नाम मोनाम असर नहीं रहे इधर का तू ले ले दूर अब पागल हो क्या है वहां बरिया ने बरिया बरिया बिल्डिंआ जा बरियाखा
Australia sampai. Sekarang masa Omaçko. Omaçko. kan mana zaman? Kamu apa ya sah? Dami dami. Ada ya. Head mystery. Kamarin aku. Nebe tera head mystery solangan tu jadi. Masim. Binat multu mari. Mari yang share le. Madu. Nengalai mama reka. Nengal mama reka. Kuai ori mari nih kuai. Dia bandung mari deh le. Fagla geja. Dialog kayak mau kayak. Ada maram bindas. Ada ini Sania Zira guys ni bau. Mereka baca mulai. Mereka kuyang. Itu sana ni Zira ni healthy mari guys ni. Jadi nebe dialog bukigra, bayi mau bera. Nebe saja ni sebab healthy mari ni, nebe beria. Ni lecture lo kamari mau tanya, mau tanya. Approve उल्टा जाला है ना पैसे मुका जाला है RBL company नोंथांमोना नायदो मार्केट प्राइसआ बेसेबां RBL निया ओरैजाय नै सासे लाइन मारिगासिनो फाग्लासो दे हिनजावा नुगोना नुवाथाय फाग्ला हिनजाव मबाइल सेरलाबाय थायो नै बियो Bangladesh mobile sirlabai thai hinjawjung chinra mabagana mabaya thai mitia naide nontamona market price a besibang RBL niya Boria company yaw khamani mawgasini bisoro da ang Boria nogor mojang company yaw lanane hobai bisorko khamani mawgasini ne RBL DBL bini market price ko खोन्थागासिनो नै बिनिखौ नोंसोरनो स्क्रिनाव नायबानो जाबाय माने बे कम्पानियाव RBL आरो DBL जों लोगो नांनानै माने मोनसे पार्टनारशिप लोगो नांनानै बिसोरो खामानि मावदों आरोना फुङावबो बासजों फैयो आरो मोनायावबो बासजों थाङो डिउटि गखांनानै आरोना बरियायै मानसिफ्रा नै गाखोगासिनो बासा खारसिगोन आरोना गाखोगासिनो मानसिफ्रा अमासिखौ नै मोलोंलों नायगासिनो माने एमारजेन्सिया आरो लोगोसेनो नै बेयाव जों खामानि लानायाव आं खामानि लानायनि ओरैजाय ओरै बैयाव मावगासिनो मानसिफोर बिल्डिं नै आबे गायावबो सोलिगासिनो खामानि बेलेग खामानि बिसोरो प्राइभेट कम्पानि माने कम्पानि गैयानो होनजायो प्राइभेट ओरैनो थिखा लाग्राफोरनि जाबायनो ज' अनलायलायनानै स्पिनलायाव गोथाव ना प्रदेप मा gajar ओमफ्राय tomato सामब्राम ada sasaran mobile seri-seri sesuatu. Cacian dah. Cuma dong. Dah kembali tak? Dah kembali. Kalau dengar sana bini aku mah. Karena dia mendung deh. Dia berapa butang matang uka ni yo. Ni uka agak sini. Uka ni. Naik dia. Untuk dah tak sini ni. Ini makasih dah. Ngasih nih. Karwai. Menduas nih. Saya nih kerja bidis punggas nih. Bidisnya secret. Doai. Ayu. Doai mana? Uka hayaखैमोन दा अखा हाबाबो खामानिया सोलिबाय थायो आरोना नै ओरैजाय बरिया दहाय नैबे रडखौ होआखैमोन दा होबाय आरोबाव नैबेजों नैबेनि बे सिंनि लेयारा फैबावगोन नैबेजों
ओमफ्राय बिनि थाखाय बैयाव लेजार पाइपखौ ओरै होस'बाय बै नैबे मोनसे दाखौ सौगासिनो दा नैबे गोजौआवबो मोनसे लेयार लेजार पाइप होबाय मोनसे लेयारनि थाखाय आरोबाव नैबे लेयार फैबावगोन नालाय बेयाव होबाय बेयाव गासिबो होजोबगोन गोजौआवबो होगोन बेनिफ्राय डाइरेक्ट गोजौनिफ्राय आरो नैबेनिफ्राय मोनसे लेयार थांबावगोन आरो गाहायनिफ्राय नैबेयाव ओरै मायाव गाहायाव नैयो आसला बेसेराय हिन्जावजों गारजादोंनो कलाकार कन हिन्जावजों गारजादोंनो बेसेरा गोदान नांगौ नामा होनदों नोंनो ओरैनालाय गोदान नांगौ नामा होनदों नोङो नैयो इनियाथ' हिन्जाव गारजानो थांबाय नै इनिया माबोरै मा होनदों सिगांनिखौ गोसोनायखौ खोन्था मा होनो फट'खौ होलायनांगौ नामा ना गोदोनि हिन्जावा ख' गाबदों मानो गोसोखानाङा मानो गाबबाय थायो नोंनि हिन्जावखौ इउटुबावबो नुबोखागोन ना जाम्बा दे बुंदो ओइ दे बुंदोब्रा दे नामखौ बुंलायदोब्रा नोङो दा स्क्रिनावसो होना होगोन आं होना होनांगौ नै आरोना बिसोरो गासिबो आंनि लेबारफ्रा बैयाव गोजौआव मावगासिनो ना बैयाव गोजौआव मावगासिनो बे जेब्लानाखि ओंखारा बिसोरबो गासिबो नै बिसोरबो रावबो ओंखारखाया बे जेब्लानाखि माबोरै डेन्जार खाना होमबा डेन्जार ओइ नों बैथिं हम दा नैबे मोनसे लेयार थिखोबावबाय नै बिसोरो गासिबो दा डिउटिनिफ्राय गबाय आरोखि नै बिरि सोबलागासिनो नै सासेया जिरायलायबाय बिसोरो मा होनदों 11टासिम आठथायाव गबाय नै दा बास नेगासिनो आरोना आरामसे नै बेयाव डाइरेक्ट डिउटि गदो डाइरेक्ट बैयाव हाबैदो नै जुथाफ्रा लंपेन्टफ्रा बिराद मोजां